हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिज यूट्यूब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' बे भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअआव मानि बागै जागोन। लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव दायो आङो मोननैसो आपडेट्स भिडिअ लानानै फैदों। स' लोगोफोर बे मोननै आपडेट्सआ मा नोंथांमोना मिथिनो थाखाय भिडिअखौहाय जोबजासिम नायलांदो। स' लोगोफोर गिबि आपडेटखौ होनो सानदों आं। लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाव समनिफ्रायनो अख्रां गंसे आबुं बर' सावथुननि पार्ट 9खौ नायनो थाखाय गोबाङानो नेनानै दंगासिनोमोन ना लोगोफोर नोंथांमोना जाय अख्रां गंसे आबुं बर' सावथुननि पार्ट 1 निफ्राय लानानै पार्ट 8 सिम नायखांबायमोन। स' लोगोफोर पार्ट 9खौबो रिंसार ब्रह्म यूट्यूब चेनेलाव अलरेडि आपल'ड खालामबाय लोगोफोर। जाय नायाखै नोंथांमोना रिंसार ब्रह्म यूट्यूब चेनेलावहाय थांनानै नायनो हासिगोन। आरो जाय नोंथांमोना पार्ट 9खौबो नायखांबाय कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर नायना माबायदि मोनदों। आरो आसा खालामो अख्रां गंसे आबुं बर' सावथुननि पार्ट 10खौबो रिंसार ब्रह्म यूट्यूब चेनेला थाबैनो आपल'ड खालामगोन। ओरैनोथ' बिथांमोना 1 उइकनि गेजेरावनो आपल'ड खालामो पार्ट बाय पार्ट। स' लोगोफोर नोंथांमोना जाय अख्रां गंसे आबुं बर' सावथुननि पार्ट 10खौ नायनो थाखाय नेनानै दं नोंथांमोना एसे नेना थाथ'दो। ओमफ्राय लोगोफोर गुबुन मोनसे नेक्स्ट आपडेटआव दं जोंहा लोगोफोर लेहेर फिल्म प्रडाक्शननि आन्डारावहाय दिहुनजानाय गोदान मोनसे आपकामिं बड' मुभिनि सायाव। स' लोगोफोर बे आपकामिं बड' मुभिनि टाइटेलानो जाहैबाय दाहाल आरो बे गोदानै फैनो गोनां दाहाल आबुं बर' सावथुननि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डाइरेक्शनखौ खालामदों पंकज लाहारी बिथां आरो बे सावथुननि प्रडिउसारा जाहैबाय पारुल बराली बर' बिथां। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आबुं बर' सावथुनाव जों गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोनगोन लिंसार बसुमतारी बिथांजों लोगोसे हेलेना दैमारी बिथांमोनखौ। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां दाहाल आबुं बर' सावथुननि अफिसियेल ट्रेलारखौहाय लेहेर फिल्म प्रडाक्शन यूट्यूब चेनेला दिनै आपल'ड खालामबाय। स' लोगोफोर नोंथांमोना जाय दासिमबो दाहाल आबुं बर' सावथुननि अफिसियेल ट्रेलारखौ नायाखै नोंथांमोना लेहेर फिल्म प्रडाक्शन यूट्यूब चेनेलावहाय थांनानै नायनो हासिगोन लोगोफोर। बिथांमोना बावैसो अफिसियेल ट्रेलारखौ अलरेडि आपल'ड खालामखाबाय। स' लोगोफोर नोंथांमोना जाय गोदानै फैनो गोनां दाहाल आबुं बर' सावथुननि अफिसियेल ट्रेलारखौहाय नायखाबाय नोंथांमोना नायनानै माबायदि मोनदों कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर। आरो दायो नोंथांमोना सोर दाहालनि ट्रेलारखौ नायनानै फुल मुभिखौ नायनो थाखाय जोबोद एक्साइटेड जानानै दं नोंथांमोनाबो कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर। स' लोगोफोर दिनैनि मोननैसो सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबादिनो आपडेट्स भिडिअ मोनबाय थानो थाखाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।